तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय 3 नं खोला दिफिलिबिया बाथौ गौथुमनि हांख्रायनायाव गान्धीबारि जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बयजोंबो मिथिजानाय फामफुलि गयारि बिथांनि दैदेननाय आइराखि थियेटारखौ फैगौ 13, 14 आरो 15 अक्ट'बर खालि सानथामनि हाबाफारि लानानै आइराखि थियेटारखौ दिन्थिफुंगोन। 3 नं खोला दिफिलिबिया बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि अर्गेश्वर बसुमतारिया फोरमायोदि 3 नं खोला दिफिलिबिया बाथौ गौथुमनि आद्रा लुफुंनो थानाय बाथौ मन्दिरखौ आबुं महर होनो थाखाय आइराखि थियेटारखौ हांख्रायनाय जादों। बेनिखायनो तामुलपुर जिल्लानि हारिमु सिबियारि रायजो राजाफोरखौ बे आइराखि थियेटारखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोङो नैबे आर'नाइ रादाबनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरोदि जोङो 3 नं खोला दिफिलिबिया बाथौ गौथुमा सानथामनि हाबाफारि लानानै आइराखि थियेटारखौ फैगौ 13, 14 आरो 15 अर्थात शुक्रबार, सुनिबार आरो रबिबार खालि जोंहा गान्धीबारि जौसिन फरायसालिनि गेलेनाय फोथाराव आइराखि थियेटारखौ सानथामनि हाबाफारि लानानै हांख्रायना लाबोनाय जादों। दा बेनि गुबै थांखियानो जाबाय जोंहा बे आइराखि थियेटारखौ नोंथांमोननो दिन्थिनानै जाहाथे नैबे जोंनि 3 नं खोला दिफिलिबिया बाथौ गौथुमनि मन्दिरखौ जाहाथे एसे आबुं महर होनो हायो। बेनि थाखाय जोङो आइराखि थियेटारखौ नायनो थाखाय नोंथांमोनखौ जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखरजों लोगोसे आरो नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे आइराखि थियेटारखौ नायफैनो थाखाय जों गुरै खावलायनाय जायो।